खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 नभेम्बर 2020 बिस्थिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन, जेरावखि थाङा मानो जाफुंगोन। गुबुनजों बाख्नायजानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनायनि आंखाल फैगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थानाय नङा, अदेबानि बिमा बिफानि अननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। गोसोआ साननो हानायनि एबा गियाननि आंखाल फैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, बिसि एबा फिसायजों अनजानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन, गुबुनजों गोरोबनो रोंगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन, गोसोनि साननायफ्रा जाफुंजोबगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नाथाय सोरबाया खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन, नाथाय हेंथा नुजागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दङ। गोबां खहा जानानै गोसोआव जिंगाया बांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ
मावफुंनो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोआ जोबोर गोजोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, सोरबा आगुनि लोगोजों लोगो मोनलायगोन, सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन आरो गोसोआ जोबोद गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, न'खराव अननानै फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों जोबोर मोजां मोनजागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोनि साननायफोरा देबारनांगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दङ, रांखावरिखौ सोरनोबा हरनो गोसो गैयाब्लाबो हरनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, देहाया मोजां थानाय नङा, न'खराव अननानै फैगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, लाइमोनफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां, न'खराव अननानै फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन, सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, बिमा बिफानि अननाय मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोबां मोजां खाबु फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव अननानै फैगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, साननायफोरा जाफुंजोबगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अननानै फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन, जायखि खामानि मावा मानो दिनै जोबोर सांग्राङैनो आरो मोजाङैनो मावफुंनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।